खुलुमबाय बयखौबो जोंनि रोजिमि फेमिलि चेनेलाव फेनखौसो बरायनाय बावहरनाय थाबाय। जों दायो तामुलपुराव लावखार फुजा नायनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनाव बेखौनो एसे देखायनो सानलायबाय। नायलांबाय थाथों आंजों लोगोसे बयबो। Puja, Gurkia Puja. Mezang kono berasa, ha? 100. Lansi nama. Baik kita kan meza gari masuk. Mai pisah ke ya? Mai pisah. Selana? Di sana sana nung ayo. Saya nanggap ni ne, beriana. Oh, bazi ne? Ini nore. Hai. Oh, gele keren be. Ah, pai. Dia bel be ni pai nang ne pai. Nai lai, pisah ne? Pisah ne? Mai pisah simple idi ke mozang wala. Dan ini an mozang tarman. Idi ke nuali. Naik ko hai, sir, jadi mudukan berana. Itu video anda nunggu paina. Apa sih ini aku gak
प्लास्टिकनिसो आं होनदों हा प्लास्टिकनि मालाय मान मोजां मोजां नुवाखै बे प्लास्टिकनि बेखौ नायसन प्लास्टिकनि सोर सांग्रांसोनि ini iman मोजां स्टेनासो गारियाव दोननो सिगाङाव बरिया दोननो गाबोल गैया जांनि इउ बारा मासे ओरैबायदि खस्थ' मोननांबाय देलायफाव माखौ फैनानै बार'खाजों बुसुमजा जाजोबनानै सिलं सेटाप जालांजोब्बाय गासिबो गोजां खुरावजोब्बाय मानसिफोरा नै लाइट साइट गैला ओरैबायदि खोमसि खोमलाव जाजोब्बाय दा जों न'आव थांनोसै माने बांद्राय बेरायनोबो मोनदियासै अखाया थाबनो फैना होबाय नालाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैजेनदोंमोन फार्स्ट टाइम नायनो होननानै गथ' लानानैबाबो खस्थ' मस्थ'नो गथ'आबो ओरैबायदि खस्थ' मोननांबाय माने बार'खाया ओरैबायदि गोसा फैखादो माने कारें सारें तार सार बिदि पुरा जला जसि बिदि जाजोबखादों आरो माने बिराद खस्थ' जानांबाय ओमफ्राय दिनैनि दिनावसो बिदि जानो मोनबाय जों फैनायावसो आरो दिनैबो जोबथाखामोन नालाय फुजायाबो ओंखायनो बार'खायाबो फैनाबो होबाय दिनै ओरैबायदि होंगो दोंगो नों हायोना आं थाङो बिदि थांनाय फैनाय बिदि जालाजोब्बाय नै माने अखा बारजों मानसिफ्रा दा हाबसोना थालाजोबदों नालाय ओमफ्राय दा थांनायनि लामा लादों सोरबा फैनायनि लामा लादों माने होंगो दोंगो जालाजोब्बाय लामाया